थारैनो जामारगोन नामा UPPL आरो BPF नि गेजेराव गोरोबलायनाया? UPPL आरो BPF नि खौसेथिखौ लानानै आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गोख्रों नाजागासिनो दं। आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायथिदों, सिगांनि समाव UPPL आरो BPF नि खौसेथिखौ लानानै सावरायलायनाया सोलिदोंमोन, नाथाय माखासे बाथ्राफोरा गोरोबलायैनि थाखाय सावरायनाया थाबथाना थादों, जायनि थाखाय दिनैसिम मोन्नैबो दोलोआ खौसे जानो हायाखै। मेकानिजम जि मोनसे परिबेस जिखौ जोङो बिल्ड आप खालामनो हायो, बिनि थाखाय परिकल्पना खालामनांगौ बा सावरायनानै लामा दिहुननांगौ, बे खोथाया दङ। नाथाय फैयै फैयै नुबाय जे सिडली बाइ इलेक्शननि उनाव मोननै दोलोनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि गुबुन गुबुन लेयाराव दान्थे बिदान्थेया सोलिबाय, नांलाय खमलाय थासारिया सोलिबाय आरो बे दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय खोथा बाथ्रानि जि मोनसे संजम गैयैनि थाखाय बे सावरायनाया बिनस्थ' जादों। मख'नो गोनांदि बे आयदाखौ लानानैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर'नि गासै मोन6 माहारियारि आफादफोरा गुवाहाटी खानापारायाव थानाय आलासि जिरायसालि नबलाङाव गोथौयै सावरायलायदों। सिगांनि समाव जेब्ला दिपेन बर'आ UPPL आरो BPF नि खौसेथिखौ लानानै सावरायनो खावलायनायाव गोबां दैदेनगिरिफोरानो खौसेथिखौ लानानै खुगा बेखेवदोंमोन। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आबो UPPL आरो BPF नि खौसेथिखौ लानानै बुंदोंमोन, एरै खौसेथिखौ जोंबो लुबैयो। UPPL आरो BPF नि खौसेथिखौ लानानै सावरायलायनाया सोलिगासिनो दं होनना बुंथिदोंमोन। সভা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা দলসকলৰ ঐক্যতাৰ বহুত প্ৰচেষ্টা কৰি আহিছে, কেতিয়াবা সফল হৈছে, কেতিয়াবা হোৱা নাই, আৰু এই আহ্বানটো নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আগতো ৰাখিছে, এতিয়াও ৰাখিছে, ভৱিষ্যতো ৰাখিব। আমি ইয়াৰ ওপৰত সকলো চিন্তা চৰ্চা কৰিম যে ভৱিষ্যতত কেনেকৈ আমি একত্ৰিত হৈ আগবাঢ়ি যাব পাৰোঁ। बारग'लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारियाबो बुंथिदोंमोन, UPPL आरो BPF खौसेथि जायोब्ला बियो जोबोद मोजां, मानोना खौसेथिखौ बयबो हास्थायो होनना बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां खाम्फा बरगयारिया। खौसे जानायनि खोथा बाथ्रामोन। बियो रायज्लायनाया नभेम्बर डिसेम्बर जानुवारिनि गेजेराव जादोंमोन बा बिनि आगोलावनो जादोंमोन जानांगौ, आं टाइमखौ बावबाय। नाथाय खेबथाम रायज्लायनायनि उनावहाय हाग्रामा महिलारिया बे ज' जानायनि बिपरित खोथा बुंनायनि थाखायसो बे थाबथादों। बेनि अनगायैबो मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङाबो बुंथिदोंमोन, एरै BPF आरो UPPL खौसेथि जायोब्ला आंनो रासिन खुसि जागोन, मानोना खौसेथि जायोब्ला जों गोख्रों जाबावगोन, नाथाय खौसेथिनि बाथ्राया राजखान्थिनि खेला बायदि जाबाय थादों होनना बाथ्रा बुंथिदों बिथां उर्खाव गोरा ब्रह्मआ। বেছি সুখী মানুহ নহ'ব পৃথিৱীত, মই সুখী হ'মেই। কিন্তু কথাটো হৈছে কি, এই যে একত্ৰীকৰণ বা ইউনিটি, এই কথাটো ৰাজনৈতিক এটা মানে খেলৰ এটা কিবা শ্লোগানৰ নিচিনা ব্যৱহাৰ হৈ আছে। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो बुंदोंमोन, एरै UPPL दोलोनि नारसिननायावनो खौसेथिनि बाथ्राया सोलिदोंमोन, नाथाय खौसेथिनि सावरायलायनायनि फिथाइखौ हाग्रामाया माब्लाबाबो खोनासङाखैमोन। हाग्रामाया दाबो खौसे जानो लुबैब्ला जोंनि दरजाया जेब्लायबो गेवनाय होनना बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां रनजित बसुमतारिया। UPPL दोलोनि नारसिननायावनो खौसेथिनि बाथ्राया सोलिदोंमोन। जों बयबो मिथिखागौ, मैया मानाव गेदेर जोंनि बा आगुनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिया जा बाथ्रा बुंदों, बिथाङा सैथोखौनो बुंदों। बिथांमोनखौनो दायित्व होदोंमोन हाग्रामाया सावरायनो, नाथाय बिथांमोननि सावरायनायनि जा फिथाइ, बे फिथाइखौ हाग्रामाया मालाबाबो खोनासंनो लुबैयाखैमोन। बेराफारसेथिं बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि राव, UPPL आरो BPF खौसेथि जायोब्ला आं BTCनिनो चिफ जागोन, आं गुबुन जायगायाव थाङा होनना बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां हाग्रामा महिलारिया। आरो बिथाङा बावैसो सिगां खौसेथिनि बाथ्रा ओंखारनायाव बुंथिबावदोंमोन दि BTC बा आं चिफ जागोन आरो BTR बा प्रमद बर'आ चिफ जागोन होनना बाथ्रा बुंथिबावदोंमोन बिथां हाग्रामा महिलारिया। BTR বুলি ক'লে প্ৰমোদ বড়ো হ'ব, BTC বুলি ক'লে মই হ'ব। মই BTR নহয়, মই BTC চিফ হ'ব। যদি BTR থাকে প্ৰমোদ বড়ো BTR চিফ। नाथाय
साननो गोनां बाथ्राया बे जे खौसेथिनि बेलायाव मा जाहोनाव गावखौ चिफ जागोन जायै बाथ्राया फैनो हागौ, जेराव खौसेथि सावरायलायनाया जोबथा एबा थुंगियाखै। बेनि सिगां बेफोरबादि राव बाहायनाया बेसेबां खौसेथिनि दौलेंखौ गोख्रों खालामनो हागोन साननो गोनां बाथ्रा। बेफोरबादि बिबानखौ लानानै आगु बाथ्रा हाग्रामा महिलानि बुंनायानो इउ पिपल आरो बि पि एफ नि गेजेराव खौसेथि जानाया सावरायलायनायाव थाबथाना थागोन नामा? बे समाव एबसुनि खौसेथि खालामनो नागिरनाय नाजानाया मोगथां महर मोनहोगोन ना? साफ्रोम बर' रायजो राजाफोरानो इउ पिपल आरो बि पि एफ नि खौसेथि जानायखौ हास्थायनाया थार ओंथियाव जागोन ना जाया बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। नाथाय लाख लाख बर' रायजो राजाफोरा नेनानै दं इउ पिपल आरो बि पि एफ नि खौसेथिखौ।